दिनै बिटिआर सरकारा मोनसे गोजोनथाव बाथ्रा फोसावदों। बिथांमोनहा बागुरुम्बा मोसानायखौ मोनसे गिनिस रेकर्ड खालामनो थाखाय 15,000 बागुरुम्बा 15,000 मोसानायनि बिथांमोना थांखि लाबाय आरो दाख्लै बावैसो जों कनसेप्ट नटखौ थिग खालामनानै होबाय आरो बावैसोनो बेखौ खुंनाय जासिगोन। दा बेजों लोगोसे जोङो बर' हारिमु आरो बे रावखौ जोङो गोजोर खालामनो थाखाय जोङो नाजागोन। आरो दिनै बेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव बे खैराबारि बेयाव अलंबार हाई स्कुल आरो बे प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि फोथाराव गाजा गोमजायै खुंदों सनाथि मायथाइखौ। आरो बेबायदिनो जोङो खुंबाय थानांगोन आरो जोङो खौसेयै गोजोन थासारि आरो राव थुनलाइ जौगानायनि थाखाय बयबो खामानि मावनांगोन। आरो जोंहा इलेक्ट्रनिक मिडिया प्रिन्टेड मिडिया नोंथांमोनाबो बयबो जोङो फोसावनायनि राहाखौ लानांगोन। होमब्लासो जोङो इयुन जोलैया जाहाथे इयुनाव मा मावगोन बिथांमोनहा मोनसे थुलुंगाथि मोनगोन। आरो दानि इनफरमेशन टेक्न'लजियाव दानि बिरोंदायारि जुगाव इलेक्ट्रनिक मिडिया भेरि इम्परटेन्ट आरो प्रिन्टेड मिडियाबो भेरि इम्परटेन्ट। गतिके जोङो बे लाइनाव जोङो जयैनो खारनो हायोब्ला दिनै खैराबारिनि बे प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबो बायदि जोङो गाजा गोमजायै जोङो जाहाथे बे 14 नभेम्बरखौ खुंनो हायो आं बेखौनो आसा लाखियो। आरो जों बयबो खौसेयै गोजोनै जोङो थांनानै थानो माने भारत संबिजितनि 90 हाबो आरो 2004 मायथाइनिफ्राय प्रेसिडेन्सियेल एसेन्ट मोननानै एप्रुभेल जानानै पार्लामेन्टआव एक्ट जानानै बेखौ माने 2005 मायथाइनि उनाव गिबियै डक्टर मंगल सिं हाज'वारिया साहित्य एकाडेमि बान्था मोननो हायो। आरो बिनि उनावहायनो जोङो हारिमायारि लेभेलाव थाखोआव जोङो गोबां खामानि मावनायनि खाबुखौ मोनो। आरो बेखौ CSTT जाहाथे कमिसन फर टेक्निकेल माने लेंगुवेज हिसाबै जोङो नन शिड्युल लेंगुइस्टिक माइनरिटि बै समावमोन। तथापि जोङो CSTTनि आन्दाराव जोङो प्राय मोन 12 साबजेक्टआव जोङो टेक्निकेल माने टार्मिनलजिखौ जों खालामनो हादोंमोन। बिनि उनावहाय जोङो साहित्य एकाडेमिनि हिन्दी डाइरेक्टरेट बुक ट्रास्ट अफ इन्डिया बायदिसिना जोङो नेसनेल लेभेलाव खामानि मावनायनि खाबुखौ जों मोनो। आरो जोङो मोनसे गोजोनथाव बाथ्रा बेनो 2009 मायथाइयाव जों दाबि खालामबोनाय जोङो सेन्ट्रेल इउनिभार्सिटिसो दाबि खालामदोंमोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि 92 जिथु चार्टार डिमान्ड बावहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव 1987 1987 मायथाइनि जिथु 92 चार्टार अफ डिमान्ड बावहाय जों सेन्ट्रेल इउनिभार्सिटिसो बिदोंमोन। नाथाय आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकारा जोंनो 2009 मायथाइयाव बर'लेण्ड इउनिभार्सिटिखौ होयो। दा जोङो मोनब्रै इउनिभार्सिटियाव बर' डिपार्टमेन्ट खुलिनो हाबाय आरो जोङो दिल्ली इउनिभार्सिटियावबो दा मोननायनि लामायाव फैबाय। आरो नर्थ बेंगलनि जिथु आलिपुरदुवार इउनिभार्सिटि बेवहायबो जों मोननायनि लामायाव फैबाय। आरो बे बर' रावा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बे वान अफ द एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज जाबाय। आरो जानानै दिनै एसेम्ब्लियाव जोंना मानब गेदेर स्पिकार बिस्वजित दैमारिनि दैदेननायाव दिनै बर' रावा गासिबो अफिसियेल माबायाव बाहायजानाय जाबाय। साइनबर्डफ्रावबो लिरनाय जाबाय आरो बिटिआर सरकाराबो लिरबाय। आरो गुबुन गुबुन माबायाव जोङो टेक्निकेल आरो कमार्शियेल लाइनावबो बर' रावखौ दिनै जोङो लिरनो हादों। आरो UPSC आरो APSCयावबो जों वान अफ द साबजेक्ट हिसाबै जों मोननो हाबाय। दा जोबोद गोजोनथाव बाथ्रा। जोंहा बर' बिजोंनि जेंना दङ। बर' बिजोंनि जेंनाखौ जों सुस्रांनो थाखाय बर' थुनलाइ आफाद हारिमायारि आफाद जयै जोङो सुस्रांनो थाखाय नाजागासिनो दङ। आरो बे बेलायाव जोङो गिबि मन्थ्रिजोंबो सावरायदों, बिटिआरनि चिफ मानब गेदेर प्रमद बर'जोंबो सावरायदों। दा जोङो बर' बिजोंखौ बासायनो थाखाय सोरखारि स्कुलफोरखौ बासायनो थाखाय जोंहा माखासे हाबाफारि दङ। आरो जों खावलायदों माने 6.3 जिथु बिटिआर सुक्तिनि जिथु क्लज बेनि गेजेरजों स्कुलफोरखौ सोरखारि खालामनांगौ, कलेजफोरखौ सोरखारि खालामनांगौ, बेनिफ्राय ट्राइबेल एडुकेसनखौ जौगाहोनो थाखाय नाजानांगौ। बेखौ जोङो बिटिआर सरकारखौबो बुंदों, आसाम गभर्नमेन्टखौ बुंदों, भारत सरकारनि HRDD मिनिस्ट्रिखौबो बुंदों। दा बे बेलायाव बर' थुनलाइ आफादा दिनै फैयै फैयै 72
इयार्सआव हाबबाय बोसोराव हाबबाय आरो साहित्य एकाडेमिनि माबानि बे रावा 80 फारियाव हाबनायाबो 20 बोसोर जाबाय आरो बर' बिजोङाबो 47 बोसोर जालांबाय। बेनिखायनो जोङो जयैनो जोङो बर' फिसाफ्रा गावनि राव हारिमुखौ आरो थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय बेबायदि दिनै खैराबारियाव सनाथि मायथाइ फोरबो खुंदों आरो गुबुन गुबुन जायगायावबो दिल्लीफ्रावबो दिनै 14 नभेम्बर गोथार सानखौ खुंदों।